गाइसमोन उमेम लेखा नैबेनो आरोखि ओमफ्राय जों सानदों माने थांनाय समाव हाबलांला ओमफ्राय फैनाय समावहाय आरामसे फट'शुट बटिं खालामसै होननानै गाइसमोन। ओमफ्राय गाइसमोन बोथोराबो जा मोजांखामोन आरोखि बे टाइमावहाय ओरै अखाबो गैया माबो गैलामोन आरोखि ससेयाव खिन्थु हादोंमोन अखाया ओमफ्राय बे टाइमाव हायाखिसै आरोखि ओमफ्राय जों सानबाय मा बे लामायावनो हटेल बुक खालामखानोसै ओमफ्राय ड्रेसफोरखौ दोननानै जोङो 11 वाटारफल फारसे थांदिनोसै आरोखि गाइसमोन। A few moments later. थ' गाइसमोन जों दा हटेल रुम मोनबाय आरोखि ओमफ्राय बेनिफ्राय जों दा ओंखाम जाखांबाय माने ओंखाम जानायफोरखौ भिडिअ खालामनाय जायासै मानो होनबा मबाइलाबो चार्ज गैयामोन ना बिनि थाखायनो गाज्रिमोन ना नोंथांमोना ओमफ्राय बेनिफ्राय जों दा मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोखि जायगानि नामखौ 11 वाटारफल। बिदिबा नोंथांमोनाबो लोगोसे थ'बावदो जेसे हागौ एसे नोंथांमोननो देखायनो नाजानोसै शिलंनि मेन जायगाखौ नाजागोन जों कभार खालामनो बिदिब्ला लोगो मोनबाय थागोन नोंथांमोनखौबो। A few moments later. This is Shillong गाइसमोन शिलंनि भिउआ नायदो एकदम खाटारनाक आरोखि नै अखा हागासिनो दं ओरै फुरा खुवा गोजांहांबाय आसोलबो। फाग्ला बिदिजों जायो। Hi guys, welcome back to my YouTube channel Khumbra Vlogs YouTube channel nonton Boikobww so ang दिनै दा दंफैयो Shillongनि 11 waterfall guys नायनो हागोन भिउखौ एकदम खाटारनाक मोजां नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहर माबायदि Shillongनि फार्स्ट बेरायनाय जायगा जोंना बेनो आरोखि ओमफ्राय बेनिफ्राय बेरायबावगोन नायबाय थादो नोंथांमोना मा मा जायगा बेरायो दा waterfall बियो
एकदम वाटारफल बिथा एकदम मजा जायगाया आला मोनदों मा बेरायनो नांगौना ओरै नैबेजों आसोलफ्रा पुरा पस्ट लागावगासिनो आरोखि नायदो पस्ट होनायफ्रा मोनथामजों ओमफ्राय सिंगेल लन्डा गासिबो खातारनाक बेबस्थाफ्रा गाइसमोन जोंना नैबाव जोंना ब्रादार गनकता दं आरोखि ओमफ्राय जोंना प्रब्लेमा मा जादों माने जोंना बेजोंहाय ओरै बारलांजाया आरोखि दा बिदि बारलांजायैखायनो नैबायदि प्रब्लेम जादों दा नायदो नै बारलांजायैखायनो नै ओरैजोंहाय जोंना केमेराखौ ओरै बारहोहरबाय ओमफ्राय फट'खौ जोंहा ओरै शुट खालामबाय आरोखि This is Elephant Waterfall. Shillongनि फार्स्ट बेरायनाय जायगा जोंनि बे गाइसमोन मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोसे गोदानै एकदम मोजां जायगायालाय गिबिखा आरोखि गाइसमोन खातारनाक नैबे डास्टबिन गारग्रा गासिमोन पुरा मानसिफ्रा बयबो पुरा फटक लानो फैदों आरोखि बयनिया बेनो आरोखि फटक लानो थाखायनो बयबो फैयो बे जायगायाव गिबि जायगायालाय मजा नेक्स्ट लेभेल ओरै खावसेजों आलदा ओरै खावसेजों आलदा गोबां मानसिफोर दङ इन्जय खालामदो सिनेमेटिक शटआव खस्थ' खालै गायनिफ्राय फुरा गाहायाव लामायाबो जा गाज्रि ससेयावहाय मेंखाबाय आयौ दसेयावनो बेसेबा गोजौखा बावखुंग्रि हाजो गाखोनाय बायदि मोनखादों एकदम फुल मजा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो नामा लोगोफोर खातारनाक awesome बे जाहैबाय एलिफेन्ट वाटारफलनि बिफां लाइफां गोनां नेचार जायगा खातारनाक गाइसमोन नैबे जाहैबाय बिफां लाइफां स्राय स्राय पुरा पियर अक्सिजेननि नेचार आरोखि माने आं नैबे बुस्थुखौ दासो बुजिदों माने नैबाव मानसिफ्रा नाइट केम्पिं खालामनानै थाफैयो आरोखि नै ओमफ्राय बेबो नै सलारसो सलाराव माबा नाइट केम्पिं खालामनानै थाफैयो आसोलफ्रा आरोखि आरो बैयाव लिरदों दा सुनो बेयाव आसुदा 500 थाखा फाइन कौन है ये लोग कहाँ से आते हैं पुरा भिउआबो नै मजा गाइसमोन लोगोफ्रा बैयाव आरोखि लोगोफ्रा बैयाव दङ ओमफ्राय आं नैबाव हारसिङै एसे चिल खालामदों नेचारजों थांसिगोन बिदिबा थौबाय थादों नोंसोरबो नोंथांमोन लेट्स गो थ' गाइसमोन बेयावहाय आं दा मोनसे बुस्थु लानो नागिरदों
बे जाहैबाय माबानि शिलंनि माखासे आखाइजों बानायनाय बुस्थु आरोखि जुंखामखौ जाबाय आरोखि जों ओमफ्राय बेनिफ्राय आंनि बे बुस्थुखौ फसायदों आरोखि बे बुस्थुखौ लांगोन आं जेरैखि जाया लांखागोन आं बे बुस्थुखौ जेरैखि जाया जेरावबो बिदिनो जोब आरोखि भैया ओ भैया भैया किधर गया ये वाला फैगौ ना लाबाय नैबे आरो दखानावनो लाबाय आरोखि आं आसलखौ नैबेनोमोन ओमफ्राय नै बेवहाय बे गासिबो न'आवहाय बानायनानै लाबोदों आरोखि बेखौ मेघालयनि जा शिलंनि जा बिराद माने फेमास जायगा दं आरोखि बेखौनो नायनानै गासिबो बानायनाय आरोखि बेयो नायनो हागोन नों लिभिं रुड ब्रिज बियो फैसा हरसै आरोखि बेयाव दा सहैगासिनो दं बेखौ आंनि थाखाय लायाखै आं बिब'नि थाखायसो लादों दा न'आव जेबो बुस्थु लाङाखै होननानै दाय जालाबायगोन ना एसे ओंखायनो थगायनो थाखाय बेखौ लाबाय गासिमोन ओमफ्राय गैया नै ओरैजोंबो मेरला दं आरोखि बिदिनो गावसिनि जेरावबो बिदिनो जोब बेयाव गासिबो नै बेफोर बेफोरथ' जोंनिजोंबो दङ जाहैबाय थ' गाइसमोन नोंथांमोना एलिफेन्ट वाटारफल ना मा होनो बेखौ नायनानै माबायदि मोनखो मैदेरखौ नुवाखै बाल हो मेंबायलै बेरायनानै जोबोदनो आयै हाबा अन्थाव बाथाव बेयावहाय हैया बादांगा गेलेनि गोदोनि उन्दैनि माबाफोरखौ एसे मेम'रिस खालामनाय बायदि गाइसमोन दे आयौ नै बिफांफ्रा ओरै हेभि